नै केक हानो नागिरबाय जोङो गाइसमोन हेपि निउ इयार हाय गाइस वेलकम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि बे जुलिनार्जारी YouTube चैनलाव बयखौबो बरायबाय स' दिनै जोंहा पिकनिक जानो नागिरदों आरो ओमफ्राय रुमावनो दं जों जेरावबो थाङाखै दिनै माने 2023 नि लास्ट डिसेम्बर ना 31 डिसेम्बर ओमफ्राय दिनै जोंहाबो पिकनिक जानो नागिरबाय आरो माने गोजाम बोसोरखौ बिदाय हरनोसै ओमफ्राय गोदान बोसोरखौ माने बरायसिगोन आरो जों दा माने 12 o'clockआवहाय केक हागोन बिदिबा नोंथांमोनाबो बिदिखौ नायलांबाय थादो जोंजों लोगोसे नै जोंना पिकनिकनि बेदरा मोनबाय बे अमा बेदर ओमफ्राय नैबेयो दाउ बयलार रुनाय बेनिफ्राय नैबेयो ना रुनाय नै बियो माबा ना कम्बल खाद आरो बेनिफ्राय नैबे सालाद जोंना बेल'नो आरो पिकनिक ओमफ्राय मुरि दं मुरि दं ओमफ्राय जाग्रा चिप्स बेफोरबायदि दं आरो ओंखाम जाया जों खालि बेखौल' जागोन आरो नै बुरिया एसे टेस्टिखा अमाया भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जागोन दिनैना लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बिदिब्ला देखो गाइस मोननै जोंना माने पार्टिया बेयावनो जागोन दिनै गोजौआव जाबाय नै जोंना जोंनि रुमनि गोजौआव आरो ओंखारलाय रेडि लायबाय जों एसे थाय बेयावनो जागोन नै जोंना नैबाव बखाजोब्बाय नै बेनिफ्राय नै दै बथल बानलु संख्रि सालाद ओमफ्राय दंबावो बेदरा लाबोआखै नैबाव नै थोरसि माने मानसियाबो गैयाना जोंना खम बेसेल' नै डेक'रेसन खालामबाय एसे नै लोगोफोर जोंना नुबायना बयबो माबायदि नुदों लाइटआ नै बेयावनो जिरायगोन जों बै गाहायाव जिरायगोन आरो जिरायबाय नेहा लोगोफोर नै लाइटआ बिथिं दं आं ओरै उन साइडजोंसो जिरायदों नै गोजौजोंबो बिथिंसो जिरायबाय आं बिसोरो फैगासिनो ओमफ्राय आं जिरायग्रोबाय आरो बयखौबो हेपि निउ इयार लोगोफोर नोंथांमोनाबो लाल रंग की लुगड़ी पे चलरी वालों लेंगो बेदरान बाय बेदरनो अमा जिरायबाय लोगोफोरनि जा बेदर जानोसै बुरिमायाबो बुरिमाय नै रिदुला बैथिं आबैमोन दं नै आबैमोनहा आबैजों आबो प्रियाजों बिदिबा जानोसै लोगोफोरजों नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नै अमा बेदरा नै जानोसै लोगोफोर नै बयबो डिसेम्बरनि जानुवारि डिसेम्बर लोगो संख्रि नांगौ ना माबाय मुरिया नै आरो नांखावै जोबखागोन एसेयाव आब' मोसागासिनो लोगोफोर नायदो नोंथांमोनाबो नै आबैमोनहाबो मोसागासिनोमोन ओमफ्राय बिसोरो बर' गान मोसादोंमोन आरो गावसिनि आगोलनि मेथाइ
गावसिनि समनि मेथाइ मोसादोंमोन खिन्थु आं गानखौ होआसै आरो कपिराइट फैयो नालाय लोगोफोर मोनसे परखा गावबाय आरो नै जोंना आबैया आबैया औ हेपि निउ इयार औ हेपि निउ इयार मबाइल आवगाय थांगोन